बे ग्लासाव नायबानो जाबाय अयथासार मानसिखा ओमफ्राय नै आयु आजां गाजां गुड इभिनिं नै जोंहा दायो रिजर्टआव बेरायहैनो नागिरदों आरोना सानसे मानि न'आवनो थाबाय जोङो ओमफ्रायो गरमनि थाखायनो ओंखारनो हायाना आरोना ओमफ्राय नै दासो रिजर्टआव बेरायहैलाबायनो नागिरदों आरोना नै थांनो ओंखारबाय जोङो फार्स्ट डेआनो जाखाबाय ओरैनो दिनै सनिबारबो नालाय सेटारडे दिनै फांसनबो दं नामाथाय ना गैयासोथाय थांनानै नायनोसै थांगासिनो नै दाबा नै मोनबायबो बेसेबां 40 थाखा 40 ल'खानो दानिया ओरैनो फैनो मोनला नै टिकेटबो लालायथारसै 40 थाखा बाइकआ 10 थाखा मोनफिननो थाखाय नै खुस्रा गैयैनि सफैबाय नै गान दामगासिनो डिजेनि मा होनबाय बिबारसो फैदो दुगैनाय अयथासार मानसि हनै दुगैनाया ओइयाव दुगैदों मानसिफ्रा नै अयथासार मानसिखा नै दे थाबाय अयथासार मानसि नै आजां गाजां मानसिखा थैगोनसो ओरैजाय ओमफ्रायो रिजर्टआव दुगैगासिनो बेहा जेराव मानसि थायो बेयाव गाखोआ हारसिंसो थख' गोदाव सोरावसो उन्दैया नै मानसि गैला बेयाव गाखोफैदो फै फिसाज्लाजों गेलेदों बे खालि बिलाइ आइथिया गेले बिजों गाखोलां ओरै गाखोलांजायो ओरै फैदो गाखोदो बिजों ओरैनो दे ओरै फै लाजिदों अबाव थाङो अबाव गेले थांदो आं थांनांगौ नामा बैयाव नै बैयाव नै
आथिं थिखोनांगौब्रा मोदोम आथिं मोदोमखौ बेना मानसिफोरखौ लाजियो मालाय दुगैनायखौ नुनानै दुगैनोसो लुबैलाय लांबायहां नै मालाबा दुगैफैनोसै बन्द जाबाय नै मानसिखौथ' नुहुरला जाहैबाय बे ग्लासाव नायबानो जाबाय अयथासार मानसिखा ओमफ्राय नै आयौ आजां गाजां ट्रेन गारिया खारबाय अयथासार मानसिहाय रोजा साबायखर थाबाय रेलि आरो संगिनानिसिम दानिया नोंथांमोननि सिगाङाव गिबियावनो बावनो सावमिन ओइ गोजौआवसोनो गोजौआव थाङा गरमाव इयावनो था गान खननो नागिरदों लोगोफोर नै गान गोथाव दासो सफैदों नै इनियैनो कफि एन्ड फ्रेन्च फ्राइ इयाव सोमा ससाव सोमनानै जा नै लोगोफोर जाजोबनो हायासै आरोना नै 180निनो जा बुरजा मोनो नै फ्रेन्च फ्राइसखौ जेबो जानायनि लस जाया नै कफिया मोनाबायानो ओइ गाइसमोन मानब लाभलि मोसानाय आसोला गाया रोजा रोजा साबायखर थाबाय मानब लाभलि ब्रह्म आरो बिरसिं बसुमतारीनिसिम दानिया नोंथांमोननि सिगाङाव